बे समाव बानायनाय नंखायखौनो दाख्लै हनै माबा फैनायाव उफ्रिं खालामफ्लाबाय आं सुखुवा आंनो नां बेखौ नागारना जों दिल्लीखौ थांनानै हाग्रामाखौ नागारना थांना थानो हाखाया दा दिनैनि आपडेटआव आं नोंथांमोननो मोननै भिडिअ क्लिप दिन्थिगोन दा बै मोननै भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नायोब्ला थारैनो बुजि मोनगोन जे फैबाय थानाय समाव बबे पलिटिकेल हानजाया बा जोंनि बिटिसिनि रिजनेल बिपिएफ आरो इउपिपिनि गेजेराव बबे मोनसे हानजाया बांसिन सापर्ट मोनगोन बा बबे मोनसे हानजाया सोरखार दानायनि गोहोखौ मोनगोन नोंथांमोना एसे आन्दाज खालामनानै नायदो आरो थ' आं फार्स्टआवनो नैबे माखासे बर' आइजोफोरा मानगोनां प्रमद बर' सारखौ माबायदि रायदों आरो मानि थाखाय दुखु मोननानै रायखो बिनि माखासे ससे क्लिपखौ होनो नागिरदों नोंथांमोना बे क्लिपखौ ससे नायनानै लाग्रो बे समाव बानायनाय नंखायखौनो दाख्लै हनै माबा फैनायाव उफ्रिं खालामफ्लाबाय आं सुखुवा आंनो नाङा खबर लाफैनांगौ मानो लाफैया जों हाजो सायाव नै न' सिफाय जाहां जाहां जागासिनो दङ बेफोरखौथ' एसे खबर लानांगौना बियो गुवाहाटियाव फैबाय थायो मानो खबर लाया जोंखौ जेरावबो बे खबरखौनो लाया दा एसे खबर लानांगौ इसिबां भट लुगैदोंबा गैथारला नाय सौफैथारनोसै जोंनोथ' एसे खबर लाफैनांगौ हाजोआव र' अबेयाव न' सिफाय नागिरदों दा नै माबायाव सिफायदोंमोन ना बे मामोनलाय बरबारियाव बेफोरबो दा बेसेबां बे माने माखासे बर' बिमा आइजोफ्रा मानि थाखाय खुद्रिसारदों बा बिथांमोना जानांगौ बे बिपिएफ हानजानिनो माखासे दैदेनगिरि आइजो गांखंनि बा वमेन सेलफोरनि माखासे दैदेनगिरिबो जानो हागौ दा बेखौ मिथिला आरो दा बिथांमोना मानि थाखाय रागा जोंदों बिनि सायाव नोंथांमोना मा फोरमायनो सानो फोरमायनो हागोन आरो नेक्स्ट आपडेटआव आं नोंथांमोननो होनो नागिरदों जे माखासे बिपिएफनि सापर्टार जाय थाफाग्रा पार्टियाव खारफाग्रा बिथांमोना माखासे प्रमद हाग्रामा सारखौ ओरैबायदि बाख्नायदों माने हाग्रामा सार गैयाब्ला थांना थानो हानाया बिराद गोब्राब ओरैबायदि जाहैदों आरो थ' नोंथांमोना नैबे क्लिपखौ नायनानै लाग्रो बेखौ नागारना जों दिल्लीखौ थांनानै हाग्रामाखौ नागारना थांना थानो हाखाया दा नोंथांमोना थारैनो मोननैबो क्लिपखौ नुबाय आरो बै मोननैबो क्लिपनि माखासे फारागथिया मा थारैनो फैबाय थानाय समाव मानगोनां प्रमद बर' सारखौ फेजेनगोन नामा बेफोरबायदि माने गोबां बाथ्रा आरो दा एक्सुवेलि बेखौ जोंथ' मिथिला नालाय रायजोफ्रा फैबाय थानाय इलेक्सनासो खोन्थासिगोन बेखौ इलेक्सननि उनावसो मिथिगोन दा बेयो सोर रायजोखौ दामारो दा बेवहाय माखासे सानैसो सेंग्राफ्रा बुंदों जे हाग्रामा महिलारिया गैयाब्ला माने थांना थानो हाया दा बेफोरबायदि बाथ्राया माने पलिटिक्सनि बाथ्रा नालाय दा बेफोरखौ माने इसेबां बुंनांगौ होननानै सानाखै आरो दा सासे लिडारजोंनो पलिटिकेल्सआव खारफाग्राफोरा माने नांथाबनानै थानाय बेबायदि माने पलिटिक्सआव बेफोरबायदिबो इसेबां माबा गैया थ' गाबोन बेजों माने हमनो हाया आरो थ' लोगोफोर नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमाय बे माखासे आपडेटखौनो बे मोननै आपडेटखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय भिडिअखौ लाबोनाय जादोंमोन थ' आसा खालामबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अननानै खनसे लाइक खालामदो आरो कमेन्ट खालामनानै फोरमायदो नोंथांमोननि गेजेराव सानफ्रोमबो गोनां आपडेटखौ शेयार खालामनो थानो हानायनि नोंथांमोना आंखौबो सापर्ट खालामदो।